हेलौ रायजोफोर, गोबावथार जाबायमोन आं भिडिअ लाबोयैया। मानि बोथोरफ्राबो बारा थिग नङा, अखाजों बारजों फैगासिनो दासान्दिहाय। ओंखायनो भिडिअफोरखौ आं लाबोथ'नो हायाखैमोन। आं नैबे फंनैसो खोथाखौ बुंगोन आरोना, नैबे पर्बत जरा दावराव दावसिखौ लानानैहाय। मानोना जोंनि पाब्लिकफोरा गोबां सम जाबाय पुलिसफोरजों मोगा मोगि दावराव दावसि नारा नाथार जालायनाया बे दासिमबो जोबनानै थाङाखै आरो माब्ला जोबगोन बेखौ बुंनो रोङा। माने बे दावराव दावसियानो जादों आदानि कम्पानि लाबोनायनि थाखाय। मानोना जोंनि जायगाफ्राव कम्पानिफ्रा नांगौ, नाङा नङा नांगौ कम्पानिफोरखौ। मानोना बे हाया जोंनि बर' रायजो राजाफोरनि हाबा, माने आबाद फोथारबा, जोंनि बर' रायजो राजाफोरनि आबाद मावनानै जाग्रा फोथारबा बेहाय बानायियानो मोजां जागोन, आं बेखौ खावलायदों। आरोहाय ओरैनो बेखार हा, आबाद मावि ओरैनो हाग्रा दुनाय सरखारनि हाबा बेवहाय बानाय आरोना। माने बेवहाय जोंनि पाब्लिकफ्राबो ना खालामनाय नङा। माने बे आबाद मावनानै जाग्रा फोथारथार, गाव गावनि निजे हा, बेयाव आबाद मावाबानो जों मोनजाया, बोथिसे ओंखाम मोनजाया। बेखौ जों बोरै हगारलायखो, नङा होमबा रायजो राजाफोर? दायो गोबां समनिफ्रायनो नुबोबाय थादों दावराव दावसि, नारा नाथा गावजों गाव जालायबाय थानाय। मानि जोंनि राजनितिक दलफ्राबो सोरबाया मोजांखौ लुबैयो, सोरबाया मोजांखौ लुबैया। नंगौना नङा रायजोफोर? दा गोबां समनिफ्रायनो जों नुबोबाय थाबाय, सोरबाया मोजां बुंबा सोरबाया गाज्रि बुंगोन। सोरबाया रायजो राजाफोरखौ मोजां लामाजों लांनो नागिरबा सोरनिबा हानजानिया थांनानै बाहाय दस्रा बेरेखा खोथा बुंहैलायगोन। दा बेफोरबायदि दान्थे बिदान्थेया जालायबाय थायो जोंनि बर' हारियावहाय। मानि थाखाय जायो? मानोना जोंनि बर' हारिया खौसे गैया, खौसे जानो हायाखै। आरो बिदिजों मा गुबुन हारिफोरजों नाख्रेब जागासिनो, नासय जागासिनो। बिदि दावराव दावसिखौ नुनानै गुबुन हारिफ्रा आरो नाख्रेबनो, नासयनोसो बोलो मोनो, गोग्गानाय मोनो। आं बेखौनो बुंबाय बर' रायजो राजाफोर, माने गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा हो बुंनायनि गेजेरावहाय। मानि कम्पानिफोरखौ नांगौ, जोंनि स्टेटआवहाय, आसामावहाय कम्पानिफोर नांगौ। मानि कम्पानिफोर थायोबासो, गिदिर गिदिर कम्पानिफोर थाबासो जोंनियाव जायगाया जौखांगोन, डेभेलप जागोन। आं बेखौ नुहुरदों आरोना। मानि गोबां मानसिफ्रानो जोंनि आसामनिफ्राय गोबां जायगाफ्रावनो गोबां मानसिफ्रा खामानि मावनानै दंफैयो, नङा होमबा? बो खामानि मावनो थाफैयो, आंबो खामानिसो मावनो थाफैयो गुबुन जायगायावसो। आं दा गुबुन जायगानिफ्रायसो लाना फैदों बे भिडिअखौहाय। मानोना जोंनि जायगाफ्राव कम्पानिफोर, इन्डास्ट्रिफोर थायोबा लेबार हिसाबै जों बयबो मावनो हागोन। सोरहाबा एसे लेखा गोरोंबा बेवहाय सुपारभाइजार बा मेनेजार बिदि जानायनि चान्स मोनो आरोना। जि जायगायाव कम्पानिफोर थागोन, इन्डास्ट्रिफोर थागोन, बे जायगाया जौगाखागोन आरो डेभेलप जाखागोन। मानि जोंनि जायगायावहाय दा कम्पानिफोर गैया नालाय जेबो डेभेलपआनो गैया जोंहा। डेभेलपखौ नायनांगोन, जौगानायखौ नायनांगोन। माने कम्पानि इन्डास्ट्रिफ्रानो गैयाबा बोरै जौगाखो, बोरै डेभेलप जाखो जायगाया? बेबायदि आरोहाय बे जेनाखि रायजो राजाफोरनि आबाद फोथार, आबाद मावनानै जाग्रा, आबाद दैखांग्रा हा, बेयाव बानायोबा आरो रायजो राजाफोरा बेखौ हगारखानाय नङा आरो गनायनायबो नङा आरो मोनखानायबो नङा कम्पानि बानायनो। दायो जोंनि जायगाफ्राव कम्पानिफोर थायोबा जोंबो बेफोरबायदि जायगाफ्राव फैनानै खामानि नागिरनानै मावफैनांनाय नङामोन। माने जोंनि जायगायाव कम्पानि इन्डास्ट्रिफोर गैयिनि थाखायनो जोंफोरोहाय नै बेफोरबायदि कम्पानियावहाय जोङो दा लेबार मावनानै दंफैयो आरोना। लेबारसो मावो जोङो। माने कम्पानिया नाङा नङा नांगौ जोंनि जायगायावहाय। माने कम्पानिफोर जायोबा मोजां, जों बर' रायजो राजाफोरनि थाखायनो, नङा होमबा? जोंनि बर' रायजो राजाफोर, माने जोंनि जायगाफ्राव कम्पानिफोर थायोबा जों गोजान जायगाफ्राव फैनानै खामानि मावफैनांनाय नङा, आं बेखौ सानो। माने बोथोरा बारा थिग नङा, अखा थाइफ्रिगासिनो दङ, बारबो बारगासिनो दङ। आरो बारजोंनो आवाजफोरखौ मोजां खोनाया।
माने दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नानै आरो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबाय था रायजो राजाफोर।